खन्थाइगिरिया न'आव गैया। तेजिमला दा समनि जरासे गुफुर गोसोम सिखिरि गाङा फुरायै गोसोम जालांबाय नों गिदिंफिनदो देरायाव खन्थाइगिरिया न'आव गैया। दिनै आलायनानै दोननाय जादों नोंनि थाखाय नो एन्ट्रि नो एडमिशन लिरनाय गोसोम गोसोम धातुनि सिलर बिनि बिबार बागान आरो न'नि दरखंआव। फेरेंगा गाबैयावनो हिमालयथिं मोखां जालांदों जारें खमला बादि सान गोरलै खानो मेगननि सोमखोर लैथो गुस्थिनि साहाराखौ गंसे सामुसाव हायखांनानै सुजें बारनायनि हाजो खफायाव फुख्रिसे गोग्गो निहिराव थब्लगोननो गोथार जानो आरो दाउथु बिबारजों हाजो खर'आव बेखेवलायगोननो जिउनि गिबि लाइजाम। नोंनि थाखाय जिउनि खन्थाइ लिरनो सहराव थाङाखै लायनो रं बिरंनि खालि आरो गुफुर खाखो। दिनैनि थाखाय गोसोआव लानाय जानाय नङा नोंनो होनाय खन्थाइ रोजाबनांगौमोनबो रादाय ध्यानाव गोदो हाबनाय सन्यासि बादि मुसिहाबनायजों। दिनै बियो दामनाय नङा नोंनि थाखाय भायलिननि गोरबो बिलिरनाय बिथ'भेननि बोहैथि देंखो। दिनै बियो बारहोनाय नङा बैसागु मेथाइजों जाख्रिसे मोदाय गोसा बार नोंनि हाजोसे दुखुनि हाथफ्लाफोरखौ बुस्रांलांफैनो दिनैनि थाखाय साननायल' जागोन रोमै रोमै। थैनो रोङै जिउमानि थाखाय नों दोंसे खन्थाइ गाव हारसिङैनो। दिनै बियो गासै मावनां खामानिखौ दोनथ'नानै गोरबोनि दुखुथिया सोमखोर रजेखौ लोगो हमहैगोन हाजोनि नोरजिया जाहाराव लिरगोननो गोरबोनि गोजा थैजों बिनि बिखायाव दोंसे गोजा खन्थाइ गावनिनो असे जिउनि। तेजिमला दा समनि जरासे गुफुर गोसोम सिखिरि गाङा फुरायै गोसोम जालांबाय नों गिदिंफिनदो देरायाव खन्थाइगिरिया न'आव गैया। दिनै बियो खावलायनाय नङा गोरबोआव बनानै दोननाय अख्रांखौ अखा हाहोनो जायजों नों गोमोरगौ नंदोंमोन बिखानि दुखुनि दोमो दोमो खामनाय अर। दिनै बियो आरज गाबनाय नङा गावदां अखाफोर नुजाफैनो आरो बुंनाय नङा नोंनि थाखाय अख्रांखौ थरसे हाथरखि सोलाव हरथ'नो।